गासैखौबो गोथार गोसोजों खुलुमहरलायबाय रायजोफोर आरो आंनि रिंहाब बड' चेनेल आंनि फेमिलि गासैखौबो आं बरायनानै लाबाय लोगोसे जायफोरा चेनेलाव गोदान फैगोन आं बिसोरखौबो बरायनानै लाबाय थ' लोगोफोर आङो दिनैहाय भिडिअ'आव फैलायबाय नै भिडिअ'आव फैनायनि मिनिङा बेनो लोगोफोरा दाखालि माने आङो सि दानायनि भिडिअ' खालामदोंमोन ओमफ्राय बेहाय आङो सोरनावबा थांनो मोनाखै दा बिसोरबो बिथांमोनहा आंखौ लेंहरदों ओंखायनो आङो दिनैहाय थांनाय जासिगोन बिसिनाव जि दानायखौ जे भिडिअ' खालामनानै आंनि भिडिअ'नि थ्रुयै नोंथांमोननो देखायनो थाखाय थ' बयबो लेंहरदों थाङाब्लाबो गाज्रि मोनगोन लोगोसे आङो देहायाव बिराद प्रब्लेम जानानै दं नोंथांमोनहा मारै दं आं मिथिया सल' इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो थादों आसा खालामो थ' आङो गगा मोनदों गुजुदों लोमजादों अब्लाबो आङो नोंथांमोननि थाखाय भिडिअ'खौ दिनै लानानै फैबावसिगोन नोंथांमोनहा सि दानाय भिडिअ'खौ दिनैबो आरोबाव नुबावसिगोन थ' रायजोफोर भिडिअ'खौ नायलां भिडिअ'निफ्राय ओंखारथ'नो नाङा रायजोफोर थाथ' दसे भिडिअ'आ बांद्राय गोलाव जानाय नङा भिडिअ'खौ जोबजासे नाय आरो आङो नोंथांमोनाव बेखौनो खावलायो जे नायनाय गासिबो जायफोरा आंनि भिडिअ'खौ नायो चेनेलाव गोदान फैनानै अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालां मानोना मोनसे भिडिअ' खालामनोब्ला आंहाबो बिराद माने खस्थ' जायो लोगोसे ओरै गारि दङ आंने बाइक दङ आं बाइकजों थांनानै जे भिडिअ' खालामहैयो थाव सोनायाव आंना फैसा थाङो दाथ' नोंथांमोनहा मिथिखागौ आङो जे बिना फैसायैनो थाखा फैसा मोना मुं मोना आङो बे खामानिखौ मावगासिनो दं थ' अननानै आं बेनिखायनो खावलायो साफ्रोमबो नायगिरिफोरनिसिम नायनाय गासैबो बिथांमोनहा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां गावजों गाव अनलायनानै थ' चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायावथ' नोंथांनि फैसा लस जाया बा थाइसेबो नोंथांनि फैसा दाना थ' चेनेलखौ बेनिखायनो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै गालांदो फार्स्ट आंनि भिडिअ' हगारनाय लोगो लोगो जेन' नोंथांनाव हाबो आरो नोंथाङा नायनो हायो थ' फाइनालि गाइस आङो दहाय नोंसोरखौ होनखादोंमोन ना आङो दिनैहायबो माने सि दानाय देखायनो होनानै ओमफ्राय नै दा दाबसे जायगायाव फैनानै दंफैयो आङो जे लकेसनाव फैदों बे लकेसनखौ मोनफैबाय आङो दा नोंथांमोनहा नायलांनो हासिगोन सि दानायखौ मानगोनां रायजोफोर स्किप खालामनो नाङा नोंथांमोनहा आंजों लोगोसे थौफाबाय था आङो सि दानायखौ गोदान नोंथांमोननो देखायलांनो नाजागोन दा बेनि लकेसना नायदो नै ओरैबायदि लकेसन नाय बेफोरबायदि नायनो हागोन नोंथांमोनहा थ' गाइस नै आङो नोंथांमोननो दख'नाखौ देखायबाय नै दख'नाया बेफोरबायदि नायलांदो नै नायनो हागोन दख'नाया मा दख'ना होननानै बुङोब्ला खुन्दुं गुबैनि दख'नानो माइदि दख'ना आगर गोनां नायबानो जाबाय नै थ' गाइस बेनि दामखौथ' आङो बुंनो हानाय नङा आङो दामखौ जेनारेलाव बुंनो हानाय नङा माने आं दाखालि नोंसिनो नेक्स्ट भिडिअ'आव खोन्थानानै होखाबाय दाम बुंनायनि माने गोबां मानसिया आंखौ कमेन्ट खालामदों जे दख'ना बायग्राफ्रा बेखायनो दामखौ बुंनो हानाय नङा आं भिडिअ'नि डिसक्रिपसनाव होनानै होगोन नोंथांमोना भिडिअ'नि डिसक्रिपसनाव थांनानै नायनो हागोन लोगोसे बेनि गासै डिटेल्सखौ आङो बे भिडिअ'नि डिसक्रिपसनावनो होना होनाय जागोन नै दख'नाया बिराद मोजां माने ओरैबायदि दख'ना दायो रायजोफोर आङो नोंसिनो भिडिअ' मोनसेल' नङा मोननै मोनथाम आं भिडिअ'आव देखायबाय नोंथांमोनहा नायना मिथिखाबाय दायो आङो जाय माने बिथाङा दख'ना दायो आं बेनाव माने फंनैसो सोंगोन आरो नोंथांमोनहाबो खोनासंलांदो नायदो नै रायजोफोर दख'नाया दानिया माने गामिनिनोखा जोंनि गामिनिनोखा आङो सोमोन्दोआव माने आब' जायो नोंथांमोनहा आब'नि खुगानिफ्रायनो खोनासंनानै लादो जेनेबा मा दख'ना आरो मालानिफ्राय दाजेना आरो दख'ना दानानै मा उफाय मोनदों आङो रायजोफोर सोंनि आब' नोङो दख'नाखौ मालानिफ्राय दाजेना आं बिराद गोबावसै दख'नाखौ दानानै दख'ना दाना गोबावसै ना औ रायजोफोरनिफ्राय दानो नोंथांमोनहा खोनाबाय दख'ना दानानै माने गोबावसै ओमफ्राय ओरैनो दख'ना दानानै जेनेबा न'खर खुंनायाव फिसा फोरोंनायाव माबा हेफाजाब मोनदों नामा नोंथाङा सिजोंनो फिसा फोरोङो न'खरखौ बिदिनो माबायो थ' गाइस गासैबो बाथ्राखौ नोंथांमोनहा खोनाबाय दानो सिजोंनो माने न'खर खुंनायाव फिसा फिसौ फोरोंनायाव बेजोंनो सलियो होननानै बुंबाय आब'आ नोंथांमोनहाबो मिथिबाय सोरबाफोर जुदि बे दख'नाखौ नायनानै फसायनानै लांफैनो गोसोब्ला नोंथांमोनहा लांफैनो हागोन दख'नाखौहाय आङो दहायनो खोन्थाखाबाय ओमफ्राय जेनेबा दख'नाया दा दाखांनाय दंना गैया गैया
दाखांनाय गैया ने फायखारिया लांफैगासिनो बेबो अर्डारखा नोंथांमोना खोनाबाय जेनेबा अर्डार थाखायो नै ओमफ्राय फायखारियानो लांफैगासिनो होननानै बुंदों दाखांनाय माने स्टक गैया थ' बेनो लोगोफोर भिडिअआ थ' फाइनालि गाइस आङो नै मोनसे लकेसनाव दंफैसैलाय दा नोंथांमोननो खोन्थानाय बायदि नोंथांमोनहा भिडिअखौ बिदिनो आंजों लोगोसे नायबोबाय था थ' गोदान गोदान भिडिअखौ नुलांबाय थागोन आङो नै बावहाय सासे आङो सोमोन्दोआव बिखुनजो जायो माने बिथाङाबो सि दादों आङो बेखौ नोंथांमोननो देखायनो होननानै फैनाय जाहैबाय नोंथांमोनहा नायफादो लोगोसे थ' बे जायगानि लकेसनखौ नायनो हागोन नै माबायदि लकेसनफ्रा ओरैहाय माने बैयो लेबु बागान लोगोफोर ओरै लेबु बागान ओरै नै खान्थाला माने गोग्गोम थायदों नै बावहाय नै नायनो हागोन नै ओरैहाय सासे मुस्रा सादों आरो सासे सि दादों थ' लोगोफोर आं दानो सि दानायखौ नोंथांमोननो खोन्थालांसै नोंथांमोनहा नायलांदो थ' लोगोफोर नै नोंथांमोनहा दख'नाखौ नायदो नै माने ओरैबायदि मोजां दख'ना दादों नायनो हागोन नै दख'नाखौ नायनो हागोन जायगाखौ नायनो हागोन रुगुङाव आगर होननानै बुंदों नामा दख'नाया रुगुङाव आगरनो नै नायदो नै दाखांनाय दंना गैया नोंसिनाव लाइब्रेरिफोर गैया दाखांनाय गैया ने दाखांनाय गैथ'आनो एक्सुवेलि सोरबाफोर लांफैनो गोसोबा लांफैनो हागोन आङो बेनि लिंकखौहाय माने डिसक्रिपसनाव होनानै होनाय जागोन भिडिअनि डिसक्रिपसनाव नोंथांमोनहा थांनानै नायनो हागोन आरो फसायबा लांफैनो हागोन ओरैबायदि मोजां सि दादों नै बेफोरबायदि नै थ' रायजोफोर आङो जाय मानसिया माने सि दागासिनो दं बेयाव आङो फंनैसो सोंनि नोंथांमोनहा खोनासं मा बुङो बिथाङा थ' बुरैफोर सि दानानै न'खराव माबा मोनसे उफाय जादों नामा बिदिनो न'खर खांनायाव ओरैनो हौवाजों एसे एनै सहाय होनायजोंल' फिसाफोर फेदेरनायावहाय बिदिनो फरायनायफ्राव एसे एनै थेखा सङो आरो बेनो ओमफ्राय ओरैनो बुरैफ्रा सि दानानै बेसेबांसै सियाथ' सिगांनिफ्रायनो दाखायो सिख्लानिफ्रायनो फिसा उन्दैबाबो दानांदों बेनो नै भिडिअआ माने हौवानि मावनायजों गावनि मावनायजों फिसा फिसौ फोरोंनाय न'खर संसार खुंनायाव माने गोबां हेफाजाब होयो दानो खोन्थाबाय नोंथांमोनहाबो खोनानो मोनबाय थ' बेबायदिनो जे माने गावनि हारिनि कालसारिक खामानिखौनो मावनानै जुदि जोंना माने बर' बिमाफ्रा न'खर खुंदों बिराद मोजां नै माने ओरैहायबो सासे मुस्रा साग्रा ओमफ्राय सासे सि दाग्रा नायनो हागोन नै थ' रायजोफोर नोंथांमोनहा दानो नुबाय आङो जे दाबसे जायगायाव फैदोंमोन आरो आङो नोंथांमोननो देखायबाय आङो नै दा दाबसे जायगायाव थांबावगोन नोंथांमोनहा आंजों लोगोसे थौफादो थ' चलो बिदिब्ला थ' फाइनालि गाइस नै आङो दा दाबसे जायगायाव दंफैयोलाय नोंसोरखौ बुंनाय बायदि भिडिअखौ नायलांबाय थादो देहायानो थिगानो गैया एकदम गगा मोननाय गुजुनाय लोमजानायानो दाबो खारा दाखालि अन्थाइ गोलैनानै जा गगा मोनसावदों ओरैहाय अराया गगा मोनलादोंना मोनलायाखै बेखौथ' बुंनो रोंला जाहैबाय थ' लोगोफोर लकेसना बेफोरबायदि नै नायनो हागोन नै जों लागोनि लकेसन गामिनि नायबानो जाबाय नै सिखौ बैहाय दायो नै लाव बिफाङा फिथाइ थायथ'वाखै दोनोबो ओरैहाय खुन्दुं लामदों ओरैहाय माने दैखर दं नैबाव ओमफ्राय हौरैहाय
बैजोंहाय लामा दं थ' लोगोफोर गोबाव खालामले आङो सि दानायखौ नोंथांमोननो देखायलांसै थ' नायलांदोलाय थ' बेनो नै सिया मा दख'ना होनोथाय मा दख'ना होनोमोनलाय बुरैफोर गोमो दावदै होनना बुङो लोगोफोर नायदोलाय नै गोदान सि दानायनि भिडिअ नायनो होनब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम अब्लानो माने नुयैनि खोथायानो गैया ने दख'नाया मोजां नुयोथ' नै केमेरायाव बोरैबा मोजां नुदों थ' बेनि इनफरमेसना भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै नायनो हागोन रायजोफोर डाइरेक्ट बुंना होबाय आङो बेनो नै सि दानानै मा लाब जायो मा उफाय जायो मा मावनो हायो सि दानायजों बेखौ नोंथांमोनहा खोनानो मोनगोन आङो सि दाग्रानाव सोंगोन नोंथांमोनहा खोनानानै माबायदि कमेन्ट खालामनो गोसो खालामबानो जाबाय कमेन्ट खालामनायाव प्रब्लेम गैया रायजोफोर कमेन्टआ जुदि मोजांब्ला नोंसिनो रिप्लाइ होजाथ'बा आङो होगोन प्रब्लेम गैया थ' दानिया फैदो खोनासंदो बयबो आङो सि दाग्रानाव सोंनि रायजोफोर आङो सोंनि सि दाग्रानाव माने आङो बिखुनजो जायो जोंहानि गामिनिखा गुबुननि नङा गुबुनाव नङा थ' बिथाङा मालानिफ्राय सि दाजेना आरो बेसे गोबावसो सि दानानै आरो जि दानानै माबायदि माने न'खर खुंनायाव माबायदि हेफाजाब मोनदों बेखौ नोंथांमोना खोनासंनानैल' थ' बुरैफोर नोङो सिखौ बेसे गोबावसै दानानै आं अनेक गोबाव जाबाय एसे दानानै दा फिसाफोरखौ बिदिनो फोरोंनो हायो हौवाफोरजों एसे एनै सहाय होनो हायो दानाय लुनायजों अनेक खामायनो हायो आरो खामायनो हायो ने ओमफ्राय बेखौ मा दख'ना होनदोंमोनलाय बुरैफोर गोमो दावदै होनो गोमो दावदै ओमफ्राय नोंसिनाव दाखांनानै दोननाय दङ नामा दा दाथ' जों दाखांना दोननाया गैला सेल जाजोब्बाय ने ओमफ्राय सोरबाफोर जुदि फैनानै लांफैयोबा लांफैनो हागोन दा औ रायजोफोर खोनाबाय नोंसोरो मा बुंदों सि दानानैनो न'खर खुंनाय होनाय बिदिखौ नोंथांमोनहा मिन्थिनानै लादो थ' लोगोफोर बेनोमोन सि दानायनि भिडिअआ लोगोफोर नै आङो नोंथांमोनजों रायज्लायनो दसे माने आंनि थालिर बागानाव फैबाय थालिर बागानाव बार बारदोंलै लोगोफोर ओंखायनो आङो फैनाय जादों नोंथांमोना गाज्रि दामोन आं थालिरखौ देखाया थालिरनि बिसय आं भिडिअ खालामनो फैयाखै माने दसे सम नोंथांमोनजों रायज्लायनांगौ दं बेनिखायनो आङो थालिर बागानाव बार बारनाय नुनायखाय थालिर बारियाव फैनाय जाहैबाय रायजोफोर गाज्रि दामोन दसेब्लाबो नोंथांमोनजों रायज्लायनांगौ दं थ' बिदिबा रायज्लायदिनि थालिर बागानाव मा रोखोम नुदों लोगोफोर बिराद मोजां बार बारदों नै बार खोलो खोलो बारदों एकदम फुरा बार बारदों नै बेनो नोंसोरखौ थालिर बागानाव लाबोफानायनि थांखिया बेनो रायजोफोर आङो दहाय नोंथांमोननो खोन्थाखादोंमोन जे आङो मोनसे जायगायाव आंखौ सि दानायखौ भिडिअनि थ्रुयै देखायनो थाखाय भिडिअ खालामनो लेंहरनाय जादों आं बेहाय थांबाय थांना आङो जायगा दाबथामाव भिडिअ खालामनानै फैबाय रायजोफोर थ' भिडिअखौ नोंथांमोनहा नुखाबाय नुनानै कमेन्ट खालामदो शेयार खालामदो लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो साबस्क्राइबखौ प्लिज खालामनो दाबाव अननानै ओरैनो दागालांथार नायनानै प्लिज साबस्क्राइब खालामना गालां नोंथाङा भिडिअखौ नायनानै थ' रायजोफोर बेनो खस्थ' खालामनानैब्लाबो आं भिडिअखौ नोंथांमोननो शेयार खालामनाय जाहैबाय सि दानायनि भिडिअखौ नोंथांमोनहा नुबाय मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो बर' हिसाबै अननानै साबस्क्राइब खालामना गालां खनले बुंबाय थानांगौ जानानै फैयो माने खनले बुंबाय थानायनि थाखाय गाज्रि दामोन थ' बेनो लोगोफोर माने ओरैबायदि आरोखि जेनेबा भिडिअ दोंसे खालामनानै जे भाइराल खालामनानै साबस्क्राइब मोनाब्ला नोङो जों भिडिअ खालामग्रायाबो दुखु मोनो है फैसाबो मोना साबस्क्राइबबो मोना बेखौ भिडिअ खालामबाय थानानै माने साननाय हनाया डाउनाव फैयो आरो साक्सेस जानो नाजानाया हाया दा अननानै बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ खावलायो जेन' साबस्क्राइबा सासे इउटुबारनि थाखाय बिराद गिदिर बुस्थु प्लिज नोंथांमोनहाबो बुजिलायनो नाजा बर' हिसाबै थ' साबस्क्राइब खालामनायावथ' फैसा थाइसेबो दाना आरो साबस्क्राइब खालामनायनि थाखाय नोंहाबो लस गैया माने नोंथांनि लाबसो नोंथाङा माने गोदान भिडिअखौ अरायसम नुबाय थानो मोनगोन माने थाबनो जेब्लानाखि भिडिअ हगारो अब्ला नोंथाङा फार्स्टनो भिडिअखौ नुनो मोनगोन बेखायनो आङो खावलायदों रायजोफोर साबस्क्राइब खालामनानै हो आरो बेल आइकनखौ थुनानै हो थ' भिडिअखौ नुनानै मा रोखोम मोनखो नोंथांमोना बर' बिमाफोरनि सि दानाय
ओरैबायदि माने गासिबो बर'फ्रा मिथिखायो माने बर' बिमाफोरनि सि दानानै न'खर खुंनाय, फिसा फिसौ फोरोंनायाव हेफाजाब होनाय, हौवानि मावनायजों हेफाजाब होफानाय। थ' बेबायदिनो आरो गोबां मानसिया नोंथांमोननि सिगाङाव बुंखाबाय। थ' बेनोमोन लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ। आङो आरो गोबाव खालामलिया। थ' आङो भिडिअ'खौ बावनो फोजोबबाय। थ' बाय बाय रायजोफोर, थेंक इउ।